नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमदोन नेसन इउटुब चेनेलाव गिबियाव बरगायबास' गाइस दा आङो क'काइजानायाव दंफैयो क'काइजानाव दासान्दि बेयाव बिराद भाइरेल जागासिनो आरो बियो क'काइजानाया वाटारफला दा बेयाव हाबहैनोसै जों गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय गेट मोनफैबाय आं नै गाइस वाव बिराद भाइरेल जागासिनो आरो नै बे जायगाया बिराद मानसिफोर थांगासिनो बे जायगायाव दा जों बे जायगायावनो हाबहैगोन आरो ना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा जों फाइनालि गेट मोनफैबाय जों गाइस बियो बिराद भाइरेल जागासिनो आरो बयबो बिराद मानसि फैगासिनो बेयाव दा जों बेयाव मोनफैबाय दा हाबलांबाय थानोसै थ' गाइस नै मोनफैबाय जों थांसै थाबायलांबाय थानोसै माबायदि जायगाखौ नायलांबाय थानोसै ओरै हाजो दं ओरै हाजो दं गाइस हाजो सिख्लाफोर फटक लालाबायदों नै सिख्लाफोर बिराद साफा सिख्लाफोर फटक लाफैलाबायदों वाव बिउटिफुल गाइस नायदो बिराद मोजां साजायनानै दोनदों नोंथांमोना नायफैबानो जाबाय खेबसे बिराद बिउटिफुल जानानै दं जायगाफ्रा वाव नाय बिराद मोजां जायगा जागासिनो दासान्दि बियो बे जायगाया बिराद भाइरेल जागासिनो बिराद मानसिफोर फैगासिनो बे जायगायाव ओरैबायदि मानसि जागासिनो दासान्दि नाय गोबां मानसि फैदों आरो ना गाइस नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे बिराद मोजां मानसिफोर नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ बिराद इन्जय जागोन बिराद स्टाइल जानानै दं नै गाइस नाय बिराद मोजां जायगा आरोना बे बिराद बरिया स्टेन्डार्ड बानायनानै दोनदों गाइस नोंथांमोनाबो खेबसे नायफै बिराद मोजां जानानै दं दासान्दि थ' नोंथांमोना बे जायगायाव फैयोबा नोंथांमोना मोनथिगोन माबायदि थ' नोंथांमोननो आरो ट्रि हाउसबो दङ बेयाव ट्रि हाउसखौ देखायगोन आं गाइस ओरै ट्रि हाउस दङ बिराद मोजां ट्रि हाउस साजायनायखौ नाय बिराद मोजां मा होनो बाथि बायदि दोननानै बिराद मोजां भिउ बानायदों आरोना ओरैनो ट्रि हाउस दं गाइस ट्रि हाउसखौ नाय बिराद मानसि जादों आरोना बेयाव सानसेयाव जाखागोन बे 500 मानसिया जाखायो बिराद माबा जागासिनो आरो बियो भाइरेल नाय मानसिफोरखौ नाय सिख्लाफोरबो फैलाबायथारो आयु इमान सिख्लाफोर फैदों ट्रि हाउसआबो माबा गैला आरोना ओरैहाय दै बारनाय दं आरोना बिराद मोजां दै बारनाय जुम बारनाय नोंथांमोना नायबाय था भिउआ बिराद मोजां जागोन आरोना लकेसनखौ नायनो बिराद स्टेन्डार्ड आरोना बिराद साब सिखोन लाखिदों बिराद मोजां जेन्टेलनो थ' गाइस दा आङो वाटारफल बिराद मोजां वाटारफला दैया बिराद बरिया गोबांनो बिदिनो आरोना क'काइजाननिनो बेयाव वाटारफल मोनसे आरो मन्दिरबो दङ शिब मन्दिरबो दं गाइस बेयावबो थांनो हायोबा थांसै बेयाव थांनो हायाबा गैला दा वाटारफलाव दंसै आं गाइस वाटारफला डेन्जार दैया वाव नाइस बिराद मोजां दुगैथ'ला आङो दा ड्रेसबो लाबाय जायाखै गाइस नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैनोबा दुगैनो गोसोबा ड्रेस लाना फैनानै खेबसे फैफैदो बिराद मोजां एक्सप खालामफैदों नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय बिराद मोजां जायो नोंथांमोना खेबसे फैनानै बेरायदो